सारेन्डार एन्ड डेफि वेलफेयार एस'सिएशननि मुङाव थानाय हाखौ फानखुमादों। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि सोहोराव थानाय सारेन्डार एन्ड डेफि वेलफेयार एस'सिएशननि हाखौ फानखुमानायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिना खौरांगिरि मेल खुंदों उदालगुरि जिल्ला सारेन्डार एन्ड डेफि वेलफेयार एस'सिएशना। फै जों नायनि खौरांगिरि मेलनि गेजेराव मा मा फोरमायखो। गिबियावनो खुलुमबाय। दिनै जोंनि बे सारेन्डार एन्ड डेफि वेलफेयार एस'सिएशनाव पुलिस इनभेस्टिगेशननि थाखाय जोंनि बे अफिसाव फैदोंमोन मैयानो। जोंनि सोद्रोमाफोरखौ लोगो मोनोलाय जों आरो थानाव सोंहैबाय। ओमफ्राय बिथांमोना जोंखौ दिनै जमा जानो होबाय, लोगो हमनो होबाय। बेनिखाय जोङो जोंनि अफिसाव फैनानै सोंफैबाय जे जोंनि हेंथायै जायफोर जोंखौ केस होदों, जनेन्द्र बसुमतारी, केसिराम दैमारी, दुलाल बर', बिलिफां ब्रह्म, दिलीप बसुमतारी, गणेश बसुमतारी, उमेश नार्जारी, बलराम नार्जारी, दिनेश बसुमतारी, बाथ' इन्द्रमोहन बसुमतारी, जेन्डार बिथांमोना जोंनि एगेन्स्टआव केस होदों। एक्चुअली जिखिनि केस होदों बिथांमोना जोंनि सायाव जिबायदि एलिगेसन होदों बियो 100% नंखाय। आरो जोंखौ बायदिसिना माने गावसोरनि हाखौ सेदों होननानै होदों। आसलते जों बिसोरनि हाखौ सेयाखै, बे जोंनि सारेन्डार वेलफेयारनि हाखा। बे 2004आवनो बे संगठना दाजानाय आरो बे हाया नियादि हाखा सारेन्डार एन्ड डेफिनि नामावनो। बेनिखाय बिथांमोनासो इलिगेलै ग्रीन भेलि ग्रुप होननानै बिथांमोना दाखोमानानै जोंनि बे हाखौ गावसोरनि मुङाव ट्रेन्सफार खालामखोमानानै बिथांमोना 13 लाखआव 10 लाख इटिमेटे फानखाबाय। आरो नैबे जितु जोंनि बे दा अफिस थानाय 3 कथा 15 लेसा हाखौबो बिथांमोना जोंनि मिथिनायाव कौटि थाखानि बन्दोबस्त जाबायमोन, फैसाल'सो लानो बाखिसैमोन। बे समावबो जों मोनथिबाय, मोनथिनानै जोङो इटिमेटे अफिसाव जों गाथेबाय। गाथेनानै आरो जोंनो अफिसा बुजिनानै जोंनि बे हाखौ सारेन्डार एन्ड डेफिनि नामावनो थाफिनथोंसै होननानै जोंनि नामाव अर्डार होबाय। आं बेखौनो बुंनो नागिरदों, जों बिथां जायफोरा बे हाखौ लाखिदों नांजेननाय बिथांमोनानोमोन। आं बेखौ सनमान खालामो आरो बे हाखौ लाखिनायनि थाखाय बिथांमोनखौनो हामबाय होनो। हेबोले जे बिथांमोना बे हाखौ फाननांगौ बे खोथा नङा। बियो मोनसे रायजोनि हा, बियो मोनसे संगठननि हा। जों आं जोबोद दुखु मोनदों मोनसे खोथायाव, जि खोथायाव बिथांमोनानोमोन। आं बेखौ सनमान खालामो आरो बे हाखौ लाखिनायनि थाखाय बिथांमोनखौनो हामबाय होनो। हेबोले जे बिथांमोना बे हाखौ फाननांगौ बे खोथा नङा। बियो मोनसे रायजोनि हा, बियो मोनसे संगठननि हा। जों आं जोबोद दुखु मोनदों मोनसे खोथायाव, जि खोथायावनोखि जोंनि दिनै 34 बोसोर नांनायनि बिनिमयाव जों जेबो नुवाखै। बिनिखाय जों बिराद दुखु मोनदों। जों सानदों बिथांमोना जोंखौ सानदों बे हाखौ गावसोरसो फानदों, फानखोमाना जादों आरो नाम ट्रेन्सफार खालामखोमादों। बिसोर सानदों जोंखौ हाखौ फानना जासिगोन होननानै। खिन्थु जों बे मालाबाबो जों बेखौ सानाखै आरो जों हाखौ फानखोमाया आरो फाना। बे संगठननि हा। जों 34 बोसोर नांनायनि बिनिमयाव बर'नि जितु जारिमिन बेखौ जों गोबां खोथा सिन्था खालामनानै जों दायो बे हायाव, बे जायगायाव जोङो मुंख्लं खाम्फा मोनसे गिदिर गायसननायनिसो जों थांखि लादों। आरो बेखौ भबिष्यतावबो सोरबा ग्रिन भेलियाबो सोरबा एन्ड डेफि सारेन्डाराबो रावबो फाननो हायो ओरैबायदि पर्यायाव जों बे हाखौ लांखाबाय आरो बेखौ उनावबो हानाय नङा। बेनिखायनो आं आंनि लोगोफोरखौ आं खावलायदों, नोंथांमोना जि फैसा लाबाय बे नोंथांमोननि खोथासै आरो नोंथांमोना गले गले जोंखौ बेबायदि दिगदार होनो नाङा। खारन जों बयबो लोगो हिसाबैनो नोंथांमोनखौ जों लोगो हिसाबैनो साननानै दोङोमोन। नोंथांमोनखौ जोंसो केस होनांगौमोन, नाथाय उल्था नोंथांमोनासो जोंखौ केस होबाय। जोबोद दुखुनांथाव। नोंथांमोना जोंखौ जिबायदि खालामबाय, जों माने जोंथ' नोंथांमोनजों बुलायाखै, नांलायाखै। नोंथांमोना बुलायनाय एटेम्प्ट टु मार्डार केस होदों, जोंखौ बुलायदों होननानै जोंखौ होदों।
नाथाय जोंथ' बिदि खालामाखै जोंनो ताला बुफायनानै माल खावनानै लांदों होनदों नाथाय बिथांमोनासो अफिसाव थायोमोन बिथांमोनासो अफिसाव जिरायोमोन बिथांमोनासो तास गेलेयोमोन बिथांमोनासो जौ लोङोमोन बे अफिसाव जायनि थाखाय जों अफिसाव फैयामोन बिथांमोना दिनै आरो बेबायदि गावसोरनि सेल्फ सार्थआव बिसोरो दिनै गावनि पकेटनि थाखाय बिसोरो संगठननि हाखौ फाननो गावसोरासो जुजा खालामदों जोंथ' मालाबाबो फाननो सिन्था खालामाखै बेनिखायनो आं गोलाव खोथा बुंलिया आं लोगोफोरनिसिम आं खावलायनाय मोनसे नोंथांमोना बेबायदि आरो जों लोगोनि खाथिराव जायफोर सिनियर मानसि बिथांमोनखौ जों हदाय सनमान होबोदोंमोन आरो नोंथांमोना जोंखौ गले गले बेबायदि दिगदार होनो नाङा बे बर' हारिनि नामावनो थाथों आरो बेखौ जों मालाबाबो फाना बेनिखाय आंनि जोबथा खावलायनाय बेनो जे जोंहा 2004 मायथाइयाव सारेन्डार एन्ड डेब्यू वेलफेयार एस'सिएशनखौ जों गायसनदोंमोन गायसननायनि गिबि खारनानो जाबाय मा जोङो सारेन्डार जानाय लोगो लोगोनो जोङो सरकारनिफ्राय जेरैबायदि अनसुंथाइ मोननो गोनां दंमोन जिथु सरकारा दिनैहाय सारेन्डार जानाय लोगो लोगोनो जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोना एसुरेन्स होदोंमोन ना जेसेबां जों सारेन्डार लोगोफोर दङ बिथांमोनखौ ज' खालामनानै दिनैहाय जों 2004 मायथाइयाव मोनसे बे अल सारेन्डार एन्ड डेब्यू वेलफेयार एस'सिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दानाय जादोंमोन आरो दानाय लोगो लोगोनो दिनैहाय जोङो ज' जिरायनो थाखाय जोंहा मोनसे अफिस नांगौ जानायलाय जों हा नागिरबाय हाखौबो दिनै अननानै जोंनो बिटिसि सरकारा जइन्ट सेक्रेटारिनि बे समाव जइन्ट सेक्रेटारिया लेन्ड एलटमेन्ट जोंनो होदोंमोन गासै लेन्ड एलटमेन्टआ जाबाय 7 खथा 5 लेसामोन दा बिनि बिथोराव जों सारेन्डार एन्ड डेब्यू वेलफेयार एस'सिएशननि नामावहाय 4 खथा 5 लेसा जोंनि आखायाव दङ आरो माखासे 3 खथा 6 लेसाखौ एक्स बिएलटि बिथांमोननो जों हगारनानै होनाय जादोंमोन आरो जोङो समानै रानलायनानै जोङो जोंनि अफिस गावबागाव जोंहा अफिस दङ सारेन्डार एन्ड डेब्यू वेलफेयार एस'सिएशनाबो आरो एक्स बिएलटिफ्राबो बिथांमोनाबो गावसिनि अफिसाव दङ दा बिनि गेजेरावनो जोङो जोंनि एक्स एन्ड डेब्यू आरो बिएलटिनि गेजेराव जिथु अनलायनाय जिथु भिउ अफ एक्सचेन्ज बेखौ जों खालामलायोमोन दा जियानो जाथोंसै जोंहा बे हा एलटमेन्ट मोननायनि उनावहाय जोङो बिभिन्न जोंनि दाबि दावाफोरखौ जोङो सरकारनाव दाबि खालामबोदों नाथाय दिनैसिमहालागै जोङो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै दा बिनिखाय जोङो सम सम जोङो सरकारनि खाथियाव दाबि दावा खालामबोदों आरो बिनि गेजेरावनो जोंनि गेजेराव आरो माखासे जोंनि लोगोफ्रानो जायफ्रा माने बिबानगिरि सारेन्डार एन्ड डेब्यू वेलफेयार एस'सिएशननि जिथु बिबानगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो मेम्बार्स साथामसो मानसिफ्रा बे हाखौ फाननायनि मोनसे षड़यन्त्र खालामदोंमोन बे जाबाय 2016 मायथाइयाव जनेन्द्र बसुमतारिया बेखौ जोङो केसिराम दैमारिखौ होदोंमोन जेनेरेल सेक्रेटारिखौ दुलाल बर'खौ होदोंमोन भाइस प्रेसिडेन्ट रंगा बर' खनिन दैमारि प्रेमचन दैमारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि दिलीप बसुमतारि पाब्लिसिटि सेक्रेटारि नुहुरसा मोसाहारि एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारि दुर्गेश्वर बर' अर्गेनाइजिं सेक्रेटारि नकुल बर' एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि दरबिन नार्जारि फाइनान्स सेक्रेटारि इन्द्र महन बसुमतारि एसिस्टेन्ट फाइनान्स सेक्रेटारि अमल बसुमतारि बिदिनो एडभाइजाराव नीलेश्वर बसुमतारि दिलीप ब्रह्म बलराम नार्जारि देबेन बर' निपिला स्वर्गियारि अफिस सेक्रेटारि रागा राजा नार्जारि एसिस्टेन्ट अफिस सेक्रेटारिया गणेश नार्जारि दा बे गासै 19 जन मेम्बार्सफोर दङ दा बे जाय बिथां प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बे बिथां प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारियानो बे बिबानखौ लानाय जादों जे बे जनेन बसुमतारिमोन जिथु हा ट्रेन्सफार खालामबाय बे ट्रेन्सफार खालामनायखौ जोङो लाबोफिननानै जोङो जोंनि सारेन्डार एन्ड डेब्यू वेलफेयार एस'सिएशननि नामाव लाबोफिननो होननानै ट्रेन्सफार खालामफिननो होननानै जों बे कमिटि 19 जनिया जिथु कमिटि रिसाफल खालामनानै जोङो होदोंमोन बे केसाराम दैमारि आरो दुलाल बर' बिनि दैदेननायाव नाथाय दुर्भाग्य भाबै बिथांमोना बे गासैबो खामानिखौ माने जों जयै नांनायनि गेजेरजों जोङो अल सारेन्डार एन्ड डेब्यू वेलफेयार एस'सिएशनाव जों लाबोफिननो हाबायमोन
किन्तु ए थांनाय 2022 नि जुन मासावहाय बिथांमोना माने सेक्रेट मोनसे मिटिं जलायनानै बे सारेन्डार एनडिबि वेलफेयार एस'सिएशनखौ डिजल्भ खालामथारनानै मोनसे ग्रिन भेलि अर्गेनाइजेसन बिथांमोना दादों NGO हिसाबै आरो बाहाय बिथांमोना दानाय लोगो लोगोनो गासैबो हाखौ गावसोरनि ग्रिन भेलिनि नामावहाय हस्तान्तर ट्रेन्सफार खालामजोबदों आरो 10 लेसा हाखौ बिथांमोना 13 लाखआव फानदों सासे लकेल कन्ट्रेक्टरनि नामावहाय दा बेबायदि जाथायखौ नुनानै जों दिनैहाय दुखु मोनदों खारन बिथांमोना जोंनि जिबिलाक नैबे 12 जन कमिटि दङ मेम्बार्सफोर दा 12 जनानो जों रावबो मिथिया बिथांमोना जेबो डिसिसन लानो थाखाय मिटिंबो लिङाखै एग्जिकिउटिभबो लिङाखै जेनेरेल मिटिं लिङाखै दा जोङो 12 जननि अनगायै बे 7 जना बे हा फाननाय आरो हा ट्रेन्सफार खालामनाय खामानिखौ बिथांमोना मावखोमादों बेनिखायनो जों दुखु मोनदों आरो दुखु मोननानै जोङो सार्कल अफिसारनाव बिबाय सार्कल अफिसारा बारा हाबनानै लाब गैया सानै फैदो होननायखाय जों रिप्रेजेन्ट हिसाबै सानै जोंनिफ्राय आरो बिसोरनिफ्राय सानै थाबाय बेवहाय जोंनि दान्थे बिथान्थेनि गेजेरजों बिथांमोनाथ' जिहेतु फर्स मोनसे अर्गेनाइजेसन दानाय आरो हा हुखौ फानखोमानाय आरो 2 नम्बरनि भाबै माबा जमाबन्दी खालामनाय बेफोरखौ गासैबो नोजोर होनानै बिथांमोना बे सारेन्डार एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि नामावनो फाइनाल भार्डिक्टखौ होबाय दा बेबायदि हिसाबै लास्ट सोंस्राबावदोंमोन बुंदोंमोन आरो जे नोंथांमोना मादार एस'सिएशन बे अल एनडिबि वेलफेयार एस'सिएशनजोंनो रायलायलायनानै मिलायनानै थादो खारन मोननै मोनथाम बिदि जानो नाङा गाज्रि मोनलायनाय जानो नाङा नोंसोरो ज' सिन्था खालामलायनानै रायलायफिनदो होननानै बुंदोंमोन सार्कल अफिसारा दा बेवहाय जनेन ग्रिन भेलिनि प्रेसिडेन्ट जनेन्द्र बसुमतारिया बुंबाय सार्कल अफिसारखौ जों बिथांमोनजों गनायनो हाया जोंनि सेपारेट भाबै जोंनो नांगौ गतिके जों बेखौ केस होगोन सारजों जाहैबाय केस होयोबा नोंथांमोननि खोथा होनना बुंबाय सार्कल अफिसारा दा बेबायदिनो बिथांमोना जोंखौ केसबो होमारबाय केस होनानै दिनैहाय जोङो दिनै माबाया उदालगुरि थानानि सेकेन्ड आइसिआ फैनानै जोंनि अफिसावहाय मिटिं खालामनो होदों आरो गासैबो सोद्रोमाफ्रा फैदों फैनायाव बिथांमोना जोंखौ जिहेतु कर्टनिफ्राय थानायाव डकुमेन्टसा फैबाय थानायाव दा बेबादि हिसाबै इनभेस्टिगेसननि प्रयजन दं होननानै जोंनि अफिसाव हाबफैदोंमोन आरो जोंजों रायलायनानै बिथांमोना 7 जायखौ एक्युज खालामदोंमोन 7 जेनेबा रंगा बर' रागा राजा नार्जारि जोंनि सेक्रेटारि खोमथा खनिन्द्र दैमारि आरो सचिन मोसाहारि बिथांमोनखौ थानायाव लांनानै लेंहरनानै इनभेस्टिगेसन खालामदों सोंदों बिथांमोननाव बे 7 जना बे हा फाननाय आरो हा ट्रेन्सफार खालामनाय खामानिखौ बिथांमोना मावखोमादों बेनिखायनो जों दुखु मोनदों आरो दुखु मोननानै जोङो सार्कल अफिसारनाव जोङो कमप्लेन खालामहैदों